जोंनि सौकि पिकनिक स्पटआव थासारि होनोबा दिनैहाय गोबां गोजोन थासारियाव दङ। दिनैसिम जिखिनि समाव जोङो जागायजेननायनिफ्राय दासिम दङ, दा बे समाव जेबो बेबायदि दुंहाव थासारि जेबो जायाखै। गोजोन थासारिनि गेजेरजों मोजाङै मोजां सोलिलांबाय थादों। दावबायारिफोरा बुंनो थाङोबा दिनैहाय डिसेम्बर दाननि 3थि रबिबार। दा दिनै 3थि रबिबारावबो गोबां गाजा गोमजायै बेवहाय आसामनि आरो बिटिआरनि दाब दाब जायगानिफ्राय बेयाव लावखार ओंखाम जानो थाखाय फैदों। दा बिथांमोनखौ जोङो गोसो गोथारै बिथांमोनखौ बरायदों। दा बरायनायजों लोगोसे जोङो बिथांमोननो दा बेवहाय गारि दोननाय आरो संनानै जानायनि थाखाय माखासे खाबुखौ होदों। लोगोसेनो दा बेवहाय बिथांमोननो थाखाय जोङो जायफोरा बेरायथावथाव फैदों, दा बिथांमोननि थाखाय नायनो थाखाय माखासे बेवहाय जायगा दङ। दिनैहाय बेवहाय मिथिंगानि थासारिजों बुंफबनाय। दा बेवहाय गंगार हाजोनिफ्राय बोहैबोनाय दै, लोगोसे भुटान हाजो। दा बेवहाय भुटान हाजोआव गोबां रोखोमनि दंफां लाइफां दङ, मोजां मोजां दंफां लाइफां दङ। लोगोसेनो दा बेवहाय गंगार हाजोनिफ्राय जिथु बोहैबोनाय दै, दा बेवहाय गोबां रोखोमनि मोजां मोजां ना दङ। दा बेवहाय दावबायारिफोरा बेखौ नुनो मोनगोन। लोगोसेनो दा बेवहाय जायफोरा धोरोम सिबिसुला, दा बिथांमोना बेवहाय हनुमान आरो महादेब, लोगोसेनो जोंनि बर' हारिनि गोथार बाथौखौबो जों बेवहाय खुलुमनो थाखाय बिथांमोननि थाखाय जों बेवहाय सुबिदा खालामना दोननाय जादों। दासिम ओरैनो जों मिथिनायाव बेवहाय क'क्राझारनिफ्राय लानानै बरपेटा रड आरो बांसिन गुवाहाटि मेट्र'निफ्राय बांसिन दावबायारिफोरा दिनैहाय नैबेवहाय गोबां दावबायफैदों। बेखिनियानो जों मिथिनायाव। ओरैनो जायफोरा गुवाहाटि फारसेनिफ्राय फैयो बिथांमोना गणेश मन्दिरजों हाबनानै बागानपारा जानानै फैनो हागोन। बिनिफ्राय जायफोरा बरपेटा, चिरां बा क'क्राझारनिफ्राय फैगोन बिथांमोना बरमा जानानै मुसलपुर जानानै निकासिजों फैबानो जोंनि नैबे सौकि पिकनिक स्पटखौ मोनफैनो। दा दावबायारिफोरखौ खावलायनो होनोबा आं मोनसे खावलायगोन, जिहेथु जोंनि समाजाव लाइमोनफोरा निसा जातिय बुस्थुखौ बाहायनानै बांद्राय गोख्रोंथिखौ नांगौनि बारा गारि मटर सालायनाया बांनायनिफ्राय बांदों। आं दा गिबियाव जोंनि लाइमोनफोरखौ खावलायगोन, जाहाथे फेग्रा मुवा बाहायनानै जाहाथे गारि मटरफोरखौ जाहाथे नांगौनि बारा सालाया, मोनसे लिमिटखौ लानानै जाहाथे सालायो। मानो होनोबा जिउआ जोंनि जायफोर लाइमोन बिनि थाखायल' नङा, बिथांनि जिउआ न'खरनिबो आरो समाजनिबो। दा बिनि थाखायनो बिथांमोना गावनि जिउखौ रैखा खालामनायजों लोगोसे जाहाथे समाजखौबो जाहाथे गुबुंले थासारि बा गाज्रि थासारि लाबोआ, बिनि थाखायनो आङो गासै दावबायारिफोरजों लोगोसे जोंनि फंबाय बिनानाव लाइमोनफोरखौ खावलायगोन, जाहाथे बिथांमोना नैबेयाव जाहाथे रंजानायनि नामाव जाहाथे जौ माबा फेग्रा मुवाखौ बांद्राय बाहायनानै जाहाथे थासारिखौ बा समाजखौ गाज्रि खालामा, बेखौनो आं खावलायगोन। लोगोसे जाहाथे बेयाव फैनानै जाहाथे गोजोनै गोजोन रंजानानै बा बोथिसेखौ गोजोनै गोजोन गावनि न'खरनि बिदा फंबाय बा गावनि लोगोफोरजों जाहाथे जानानै जाहाथे न'सिम मोजाङै मोजां गिदिंलांफिननो हायो, आं बेखौबो बयनिसिमबो आर'ज गाबगोन। लोगोसेनो आरोबाव बेवहाय जिहेथु गोबां रोखोमनि दावबायारिफोर फैयो, सोरबा न'खरनि बिमा बिफाखौ लानानै फैयो, सोरबा बिब' बिनानावखौ लानानै फैयो। दा बिनि थाखायनो आथिखालनि माखासे लाइमोनफोरा जाहाथे फेग्रा मुवाखौ बाहायनायजों लोगोसे गाज्रि गाज्रि राव बाहायो, जाहाथे बिथांमोनखौबो आं खावलायगोन जाहाथे गाज्रि राव बाहायनायनिफ्राय जानगाराव थायो। बेबो मोनसे जोंनिफ्राय गोख्रों खावलायनाय, जे जोंनि हिमालय सेरफां संख्रि हाजो ससाइटिनिफ्राय जों बेखौनो खावलायगोन, जाहाथे बेवहाय फैनाय समाव जाहाथे लामायाव बा नैबेयाव जायगायाव सफैनानै जाहाथे रावखौबो गाज्रि राव बाहाया बा जाहाथे रावखौबो गाज्रि बेब'हार खालामा। आं बेखौ सौकि पिकनिक स्पटनिफ्राय आं बेखौ बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय जाबाय।